टटेल 35 बारानो जासिगोन आरो नै। 35 बार, वाह! दाबो? इसा दङमोन आरो डिफेन्सआव माने। गाज्रि जानाय हुदा, गाज्रि लोंनाय हुदा, बेफोरबायदि जिनिसफोरखौ जाहाथे नोंथांमोना हुदा खालामा। लोगोफोर, welcome to my YouTube channel Rajib and views. आं दायो खैराबारि ओनसोलाव थानाय बतामारि मोनसे जायगानि गेलेग्रा फोथाराव दंफैयो, मिनि स्टेडियामाव। दायो जोंनि खैराबारि ओनसोलनि लाइमोन सेंग्रा आरो सिख्ला बिथांमोना आर्मिनि आरो पुलिसनि प्रेक्टिस खालामगासिनो दङ। बिथांमोना गावनि जिउखौ बोरैहाय डिफेन्स लाइनाव लानानै बिथांमोननि जिउखौ गोजोनै खुंलांनो हागोन, बेनि थाखाय बिथांमोना प्रेक्टिस खालामगासिनो दङ। दायो बिथांमोना नैबे फोथाराव फैनानै मोननै बा मोनथाम थाखोआव बिथांमोना गेलेफैयो। हमनानै ला फुंनि टाइमाव, सानजौफुंनि टाइमाव आरो बेलासिनि टाइमाव बिथांमोना जोबोद नारा नाथा नाजागासिनो दङ। दा बिथां जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा नैबे फोथाराव गेलेनानैनो, नैबे फोथाराव प्रेक्टिस खालामनानै माखासेफोरा साख्रि मोनलांनो हादों। दा आसा खालामदों बिथां जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो नैबे फोथाराव प्रेक्टिस खालामनानै जाहाथे बिथांमोना डिफेन्स लाइनाव साख्रि मोननो हायो। बेनि थाखाय आं आफा आनान गोसायनायाव आर'ज गाबबाय आरो जाहाथे बिथां फंबाय बिनानावमोनाबो मोजांनिख्रुइ आरो मोजांसिन, साबसिननिख्रुइ आरो साबसिनसिन प्रेक्टिस खालामनो हायो, बेखौनो आं आसा खालामदों। बेसेबां हाखो? ओइ, बेसेबां हाखो लान्थिराम? खारगोनबा मोजां खारदै, एबार लाखानांगौ। Ain't no motherfucker in this world could do it like me. Open up your eyes and insert a little rising. You don't have to love me, you don't have to like me. Got enough love in myself, in my psyche. You should have the same in your brain nightly. If you wanna taste, bitch, you can fucking try me. If you wanna hate, bitch, you know where to find me. And if you go and hate this, you can fucking bite me. I'll be cruising in my lane fast, call it high speed. I've been working hard, yeah, I've been working nightly. If you think you'll win, ha, not fucking likely. I be taking shots, yeah, cold-blooded, icy. Watching numbers grow is what I call sightseeing. In the front row, run it up when they hype me. The following grows, they know how to ignite me. Call me CEO, I've been running shit right, see. And I ain't playing games, I create my own lane, making pleasure out of pain. Turning losses into gains, I'm the boss, I'm making change. I've been rocking this exchange. Popping off and risking things, gonna make a fucking name. I just wanna be famous. But I don't want that cheap fame, no, I'm not that vain. I just wanna be greatness. I just wanna be greatness. I just wanna be greatness. Lima Zulu. I just wanna be greatness. Ain't no motherfucker in this world could do it like me. Open up your eyes and insert a little rising. You don't have to love me, you don't have to like me. Got enough love in myself, in my psyche. You should have the same in your brain nightly. If you wanna taste, bitch, you can fucking try me. If you wanna hate, bitch, you know where to find me. And if you go and hate this, you can fucking bite me. Okay, I'm going off every chance I get. I don't really take a loss, well, I'll admit. That's why I'll make it to the top, yeah, I commit. And no, I'm never getting lost, I get after it. Investing in my own stock, 'cause it's faster than any crypto hits go, let me spend. Everything that you see is something I Wow, invent. great, great. You're doing And good. it's only a percent, I'm gonna take shots if I miss Still body दिखाओ। Get it, I'll take a fat loss just to learn all that's in it. I'm दिखाओ तो, taking दिखाओ तो body. snapshots, learning how to fall and get it. I'm getting back up, always stand tall. पुलिसाव हाबनायनि मोनसे प्रेक्टिस सोलिगासिनो दङ। ओंखायनो बिथांमोना दायो प्रेक्टिस खालामगासिनो दङ। माखासेफोरा थांजोब्बाय, दायो माखासेफोराल'सो नैबे फोथाराव दङ। बेसेबांबा मोजां बियो। आरो नैबे फोथारावनो जोंनि खैराबारि ओनसोलाव मोनसे जौगाफुबाय थानाय आर्चारि प्रेक्टिसखौ बिथांमोना बेयावनो खालामो। नायदो बोरै प्रेक्टिस खालामगासिनो दङ। दायो माने आसाम पुलिसनि थाखाय थियारि जाबाय आरो। आसाम पुलिस, आচ্ছা। बबेयाव जागोन, माब्ला दङ? उदालगुरियाव जागोन फैगौ 16 तारिखआव, फेब्रुवारि माहानि। नैबेनो फार्स्ट नामा नोंनिया खारगोना? आंनियाथ' गोबां खेब नाजाबाय आङो, 2012 मायथाइनिफ्रायनो आङो ट्राइ खालामबाय थादो। नंगौ। नाथाय माने मा होनो, गोजौआ जाया आंहा। गोजौआ जाया? दा एसे खम जायो आरो। नंगौ। 162.5 नांगोन ना जोंनिया। ह, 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 ह। ओमफ्राय बे .5नि थाखायनो जाया आरो आंना एसेनि थाखाय। आচ্ছা, होमबा दा नैबे पुलिसाव जायोना? पुलिसाव जायोमोन। आচ্ছা। थेवब्लाबो थांनाय खनसेयाव आङो माने काटअफआ एसे बारखांनायनि थाखाय आচ্ছা, आচ্ছা, मोनासै आरो 1 नाम्बारनि थाखाय। मा बे ओरैनो बे खैबारसो नोङो पास खालामनो हाखो? जायखिजाया बे डिफेन्स लाइनाव खैबारसो होखो? 2012 सननिफ्राय आङो नाजा खैबारसो होखो गासैदो? टटेल। 35 बारानो जासिगोन आरो नै। 35 बार, वा, दाबो होगासिनो दङ नामा? ट्राइ खालामगासिनो दं आङो। वा, thank you लै, नोंथाङा मोनसे हायाखै आरो गोबां माने इसा दंमोन आरो डिफेन्सआव माने मावनो थाखाय। आं नोंथांखौ सेल्युट होनो नाजागोन। दा दिनैसिमबो मोनाखैबाबो नोंथाङा सानसे मोनगोन आं आसा खालामदों। नोंथाङा जा नोंथांखौ जाहाथे गसायाबो नोंखौ मोनहैयो, आं बेनि थाखाय गसायनायाव आर'ज खालामदों। नोंथाङा दा थिग बिथां बुंनाय बायदिनो जोङो मा जायो, मानसिफोरा खेबसे खेबनै होनानैनो जोङो मा बायो, बानाय मोनो बा बरिं जायो, मोना मोना होननानै जोङो जा जायखिजाया जोङो नैबे समाव मालाबा मालाबा मा जायो, जोंनि खारग्रा मानसिफोरा प्रेक्टिस खालामो, हय, मोजाङैनो प्रेक्टिस खालामो, खिन्थु जोङो प्रेक्टिसाव जों जेरैबायदि फुङावनो फैनानै थाजा थाजा देहादों, दा थाजा थाजा जानाय लोंनाय खालामनानै जोङो खारफैयो। बे समाव हायो, जोङो खारनोबो हायो, एक्सेलेन्ट खारनो हायो, बारनो हायो, जायखिजाया जिनिसखौनो फिजिकेल फिटनेसनि खामानिफोरखौ जों मावनो हायो। नाथाय मा जायो, इन्टारभिउ समाव थाङोब्ला जोङो हरनि 4:30याव हाबना थाहैनांगौ फोथाराव। बिनि उनाव खारनो मोननाया माबा बेलासे 12था 1थासो बाजोआव जों खारनो मोनो। बेनिखायनो देहाफोरा मा मा जायो जोंनिया, लोरबां जानानै खारनो हाया जायो। आरो माखासेफोरा मा जायो जोंनिया, नारभास जायो। मानसिफोरखौ नुयो जे गिदिर गिदिर गोजौ गोजौ फिटनेस मानसिखौ नुनानै मा जायो, जोंफोरबायदि सिम्पोल मानसिफोरा मा जायो, बरिं जायो। ए, आं इमान गिदिर गिदिर मानसि खारगोन, बिसोरो इमान मोजां फिजिकेल फिटनेस नुयो, बिराद मोजां नुयो, बिसोर खारगोन, आंलाय माबायदि हागोन होननानै बेफोरबायदि जोंनि गोसोफोरा मा जायो, डाउन जायो, नंगौ नङा? बे डाउन जानायनि थाखायनो जोङो खारनो हाया जायो। खिन्थु जोङो फोथाराव खारोबा नोंजों रावबो खारनो हाया बा नोंनि समान रावबो खारफानो हाया। खिन्थु जों जेब्लानो फोथाराव माखासे मानसि हाजारनि गेजेराव नों गसंना थागोन, दा बेफोरबायदियाव जोङो बरिं जायो, नंगौ नङा? दा बे बरिं जानायनि थाखायनो बा गिनाय मोनसे हाबफैनायनि थाखायनो जोङो खारनो हाया जायो। आं सानो ना जोंनि बे सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे गिनो नाङा। नोंथांमोना फिजिकेल फिटनेस मानसि नुबानो बा बिराद गिदिर गिदिर गोजौ गोजौ गिदिर गिदिर मानसि नुबानो खारनो हागोन बा जायखिजाया बारनो हागोन, जायखिजाया खामानिखौनो मावनो हागोन, बेफोरबायदि सानो नाङा। मा जोङो गावबा गावसो मिथिगौ। बयबो बयखौ नुनानै जों मा खालामो, गियो, बेखौ नुनानै बे गियो, बेखौ बिनानै गियो। नाथाय नङा, नोंथांनि प्रेक्टिसा जुदि मोजां दङब्ला, नोंथाङा जुदि गोसो होथाबनानै जुदि खारगोन बा साखरिखौ लाथारगोन बायदि सानोब्ला, नोंथाङा अट'मेटिकलि नोंथाङा बे इन्टारभिउखौ पास खालामनो हागोन, आं बेखौ सानो आरो आसा खालामदों। नोंथांमोना बेफोरबायदिनो प्रेक्टिस खालामबाय था, मोजाङै प्रेक्टिस खालामबाय था, खारबाय था, सर' खालामबाय था। जायखिजाया गाज्रि खामानि, गाज्रि जानाय हुदा, गाज्रि लोंनाय हुदा, बेफोरबायदि जिनिसफोरखौ जाहाथे नोंथांमोना हुदा खालामा, अब्लानो नोंथांमोना खारनो हागोन, आं बेखौ आसा खालामदों। आरो गसाइनि उनाव नोंथांमोना साखरिखौ लानानै गावनि जिउखौ मोजाङै दैदेननो हागोन, बेखौनो आसा खालामबाय। गोजोन्थों। थ' चलो, प्रेक्टिस खालामबाय थादो। बाय बाय, थांसै, बाय बाय।